दरथाम गामिनि रायजो राजाफ्रा गोसो खुसि गगामुख हालामाव बाथौ गायसनदों। बे गायसननाय हाबाफारियावनो बाथौ सिबियारिफ्रा लोब लोब फैनानै आरज गाबदों। धेमाजि जिल्लानि गगामुखआव 12 नं राजा लामा आरो रेल लामानि गेजेराव थानाय हाखौ आवग्रिदोंमोन। जयपुर खोला जतिसपुर आरो साहा जतिसपुर गामिनि रायजो राजाफ्रा गगामुख बियाब आरो गगामुख बाथौ गौथुमनि बाथौ सिबिसालि गायसननो गोसो खुसि हाखौ गथायना होदोंमोन। दिनै बे हायावनो बाथौ गायसनदों। बाथौ धोरोमनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे बाथौ सिबियारिफ्रा लोब लोब फैनानै आरज गाबनायनि मोनसे मोजां थासारिखौ नुनो मोन्दों। बुब्लिनिसिम अननाय आरो सिबिनाय बावहरबाय आरो नोंथांमोननिसिम आं साबायखर बावहरबाय। दा जोङो नैबे गगामुख बियाबनि सिङाव थानाय जयपुर आरो जतिसपुर सा जतिसपुर खोला जतिसपुरनि गेजेराव बेसेबांबा बोसोरनिफ्राय बिथांमोना हा गाजेननायनिफ्रायनो बिथांमोना बे हाखौ दखल खालामना लाखिदों। दखल खालामना लाखिदोंब्लाबो बिथांमोना मा मावगोन, मा दोनगोन, सोरनो होगोन आरो सोरजों राननानै जागोन बेखौ माने बिथांमोना मिन्थिस'नो मोनाखैमोन। थाङै थाङै जों मिथिना मोनबाय बिथांमोना गामि दरथामजों बेखौ जोङो बिदिनो दोनस्लायस्लाय जोङो माबा मोनसे अनुस्थान बा माबा मोनसे आफादफोरनो बेखौ मोजां खामानि मावनो माबा मोनसे बाहायनो हागोन नामा बिदि सानदोंमोन बधय। बिदि साननानै दिनै बाथौ कमिटिनो बिथांमोना मिन्थिहोबाय जे जोंनि बे आन्दिबादि लखिमपुर जिल्लानि सिङावनो थानाय गगामुख बियाब बाथौ गौथुमनि सिङाव गगामुख दख'रानि गेजेराव गोलैनाय बे जतिसपुर आरो जयपुर गामिनि गेजेराव थानाय हा दखरसेखौ जे जोंनो जोंनि आनसलिकनि मुङाव जे बिथांमोना जासिनानै होबाय, आनसलिकनि मुङाव बिथांमोना जोंनो नामजारि खालामनानै होगोन होननानै बुंबाय। बिथांमोनखौ जोबोद रोजा रोजा साबायखर बावदों आं। जाहाथे बिथांमोना जोंनि बे बाथौ थानसालिनि गेजेरजों बा सिबिसालिनि गेजेरजोंनो गासैबो जोंनि बे आन्दिबादि लखिमपुर जिल्लानि गासैबो सिबियारि बिथांमोनहा बे सिबिसालियावनो फैनानै जाहाथे जायखिजाया गावनि साननायखौ जाफुंहोजोबनो हायो बेखौ जों मिजिंथिदों। आरो बे जोंनि सिबिसालिया अरायसम जोंगा मागा जानानै थागोनखौ आं मिजिंथिदों। आरो जोंनि बे मावथि हान्जाफ्रा जोबोद मावथिखा, बिथांमोना गोसो गुदुङै दा मेंनाय गैया आरो समखौ आद्रि खालामाजासे मोजाङै मोजां जे बिथांमोना गोसो गुदुङै मावनो नाजादों। बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो आं आन्दिबादि लखिमपुर जिल्लानि दौरि आफादनि आफादगिरि जानानै बेखौनो बिथांमोनखौ बुङो जे जाहाथे बे थानसालियाव एबा सिबिसालियाव गागि हिसाबै एबा थाथारनाय हिसाबै सासे दौरि गायसनना लायो बेखौ आं खावलायदों। आरो बिथांमोना बेखौ मावगोन आरो दौरि गागि हिसाबै दौरि एबा सिथाय दौरि खालामना लायोब्लासो बे थानसालिया मोजाङै साफायै थाबाय थागोन बेखौबो आं खावलायदों। जाहाथे बिथांमोननि जाहाथे साननाया अरायसम जाफुंथों बेखौ मिजिंथिनानै आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि रादाब बुथुमगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिबाय। जोङो थांनाय 1 सप्तानि सिगाङाव गगामुख बियाब आरो गगामुख खोन्दो आफादजों आरो साहा जतिसपुर खोला जतिसपुर आरो जयपुर बे गामि दरथामजों लोगो नांनानै नैबेखिनि जायगाखौ जों बाथौ थानसालि गायसंनायनि थाखाय जों मोनसे बिथांमोना जोंनो गथायनाय जों मोनसे हाबाफारि लादोंमोन। दिनै बे 1 सप्तानि उनाव जों दिनै गोबां नांथाब नाजानायनि गेजेरजों बाथौ दुमनाय आरो सिबिसालिखौ जोङो गायसंनाय जा हाबाफारि, सिबिसालिखौ दिनै जों ओरैनो खुलुमनो आन्था जों लुनानै लासाबनाय जाबाय। जोंनो सिबिसालियाव अबंलावरिखौ गोसो गोथारै सुंग्रिनो थाखाय सिबिनो थाखाय जोंनो मोनसे सेक्रेट मोनसे प्लेस नांगौ बा जोंनो मोनसे गोथार जोंनो थावनि नांगौ। जों दिनै बेखौ जोंनिनो गोथार थावनि महरै जों सायख'नानै लाबाय। जाय थावनियाव जों इसोरखौ गोसो गोथारै जों साधना खालामनो हायो। बे लेखाजों जोंहा गगामुख बियाबनि सिङाव गासै मोन 5 खोन्दो आफाद दङ। जेरैहाय जोंहा नोलोबारि खोन्दो आफाद, बे नोलोबारि खोन्दो आफादा जोंहा बै साहाथिं हाजो गुदियाव राजगर आलिनि सेराव बेनि सिबिसालिया दङ। जयरामपुर खोन्दो आफाद दङ, जयरामपुर खोन्दो आफादावबो जोंहा सिबिसालि दङ। धर्मपुर खोन्दो आफाद दङ, बेहायबो जोंहा धर्मपुर खोन्दोनि मोनसे सिबिसालि दङ। बेनिफ्राय जोंहा कौपातुनि खोन्दो होननाय मोनसे आफाद दङ, बेहाबो सिबिसालि दङ। आरोबाव ओरैहाय जोंहा गगामुख खोन्दो, बे गगामुख खोन्दोनि थाखाय जोंहा मोनसे सिबिसालि गैयामोन।
बेनिखायनो जोङो दिनै बे सिबिसालिखौ गासै सिबिसालिनि फोसाबनाय दायथ' आरो बे सिबिसालिखौ गोथारै लाखिनाय गासै बिबानखौ जों दिनै गगामुग खोन्दो आफादनो गगामुग बियाब बाथौ गौथुमा दिनै बिथांमोननो जों दिनै बे बिबानखौ गथायना होनाय जादों। दिनैनिफ्राय नैबे सिबिसालिखौ गगामुग खोन्दो आफादा सामलायसिगोन। जों आसा खालामो बे नैबे जोंहा 15 नं जा हायुङारि लामा राजा लामा बे राजा लामानि सेराव जा जोंनि सुबिदा बायदियै जों दिनै बे हाखौ मोननानै बा बे जायगाखौ मोननानै जों गगामुग बियाब बाथौ गौथुमा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो इयुनाव जोङो बे बाथौ सिबिसालिजों लोगोसे गोबां अनुष्ठानफोरखौ जोङो लाबोनो हागोन बेखौ जों मिजिंथिनो हायो। जोंहा जिल्लानि बिबानगिरिफोराबो जोंखौ दिनै मदद होदों। दौरि आफादनि आफादगिरि दंफैयो बिथांमोना दिनै जोंनिसिम मोनसे गोजोननाय बावहरदों। जों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों जों खुलुमदों। दा बे समाव दिनै जों मोनसे गोथार आर'ज गाबनायजों लोगोसे बोराइ बाथौखौ गोसो गोरबोजों सुंग्रिनानै दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ जोङो मावलांनो नागिरदों। बाथौ दुमनायनिफ्राय लानानै बेखेवनायनिफ्राय लानानै बे हाबाफारिखौ जों दिनै गोबां खाथि खालानि बाथौसाफोरा जोंनि बाहागो लाफैदों। बेनि थाखायनो जों गासैबो बाथौसा बिथांमोननिसिम गोसो गोरबोजों जोंनि साबायखरखौ जों जासिदों। लोगोसे बे गामि दरथामखौ जोङो जेब्लायबो जों बिथांमोनखौ मान होगोन। बिथांमोना जोंनो दिनै गावनि गोसो गोरबोजों दिनै बिथांमोना इमान गोबाव समनिफ्राय दुखु खस्थ'नि गेजेरजों बे हाखौ बेंना लाखिनानै दिनै सोमजायनानै होबाय गथायनानै होबाय। बिथांमोननिसिम जोंनिसिम जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनायखौ थाबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि नैबे समाव आं बेखिनि बिबुंथिखौनो गगामुग बियाब बाथौ गौथुमनि जानानै फोसावनाय जाबाय। दिनै बड'लेण्ड रादाबगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबो खुलुमनाय सिबिनाय थाबाय। दिनै खोब गोथार सान होननानै आं सानदों। बैसाग दाननि दिनै 30 अक्ट' आरो इंराजि मायथाइनि दिनै 14 अक्ट' दिनै रबिबार खालार खोब गोजोननाय मोन्दों। दिनै जोंनि बोखावजारि लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गगामुग बियाबनि बे सिङाव थानाय गगामुग खोन्दोनि नैबे गोथार सिबिलि गायसंजेननाय जेरै साहा दं रेल लामा लोगोसे खोलाहा दं 52 नं राजा लामा बेनि गेजेराव 15 नं 52 नं 15 नं राजा लामा बे राजा लामा गेजेराव दिनै बहुद बोसोरनि सिगांनो जतिसपुर गामि सा खोला आरो जयपुर गामिनि गामि दरथामजों जेरैबायदि मैखोमै हा आवग्रिना लादोंमोन। गिबियावनो आं बिथांमोनखौ साबायखर बावगोन खुलुमगोन सिबिगोन आंनि गोसो गोथार गोरबोजों। लोगोसे बिनि उनाव आङो साबायखर बावगोन जोंनि गगामुग बियाबनि सिङाव थानाय गगामुग इउनिटनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बिथांमोननि आइ माइनावमोन लाइमोननि बाथौसा आइ माइनाव बाथौसा लोगो बिथांमोननो दौरिफा गुरु बिथांमोननिसिम लोगोसे जोंजों दङ बोखावजारि लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनिनो बोसोनगिरि मानगोनां दिजेन बसुमतारी सार, बोखावजारि लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनिनो लाइमोन आफादनि आफादगिरि सुभास बसुमतारी आरो लोगोसे दौरि आफादनि आफादगिरि चन्द्र बसुमतारी लोगोसे लाइमोननिनो लोगो नेहाथारि जा हेमन्त सनामुलिया लोगोसे जोंनि गगामुग बियाबनिनो आफादगिरि नेहाथारि दङ लोगो नेहाथारि दङ मावथि हान्जाफोर दङ दौरि हान्जाफोर दं आइ माइनावमोन दं गासैनिसिमबो दिनै गोथार सिबिसालि गायसननायाव आंनि गोसो गोरबो खुलुमनाय सिबिनाय दिनै खोब गोजोननाय मोन्दों। मानोना एफा बोसोरनि उनाव दिनै बे जतिसपुर गामि सा खोला आरो जयपुर गामिया बे हाखौ जेरै आवग्रिना लादोंमोन बिथांमोना जे जोंखौ लिंहरनानै बाव जों गामि दरथामजों आवग्रिनो हाया जादों बेखौ साननानै जोंनि बोखावजारि लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गगामुग बियाबखौ लेंहरनानै नोंथांमोनहा बे हाखौ आवग्रिना लाफैदो बा गगामुग इउनिटआबो जोंनाव सोंहरनायलाय खोब गोजोननाय मोन्दों। बिदि हाय मोनोबाथ' मोजां ओरैनो आं बुंनायलाय दिनै बिथांमोनहा खोब बिथांमोननि नारा नाथा गगामुग इउनिटनि नाजानायाव दिनै सिबिसालि लुबाय लोगोसे दिनै गोथार दिनै बाथौ गायसनसिन बाथौ दुमनाय बेखौ दुमजेनबाय गोजोननाय मोन्दों। निजेनो सिजौ लायनायाव थांफानो मोन्दों लोगोसे सिजौ बरायनायाव लोगोसे दिनै सिजौ गायनायाव गायफानो मोननानै निजेनो खोब गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामो दिनै खोब सान्थि होननानै आं सान्दों गोजोन सान बेजों लोगोसे धोरोमा जिहेथु गोजोननि थाखाय ओंखायनो सारा जोंनि गगामुग बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन धोरोमारि दङ गुबुन गुबुन हारि माहारिफोर गासैबो जाहाथे सान्थि थानो हायो आरो
जोंनि बहुत हारिमारि गौथुमफोरजों बर' हारिनि गासैबो जाहाथे ज' खौसे जानानै जों सान्थियै जों हाबाफारिखौ मावफुंलांनो हायो जोंनि हाबाफारिखौ लोगोसे धेमाजि जिल्लाजों लोगोसे गुतै सारा जोंनि सेन्ट्रेल गौथुमनि धोरोम गौथुमफोराबो सान्थियै जों दैदेनलांनो हानाय आफा गसाइ बोर सारस्रिहरो लोगोसे भारतबर्ष बिश्व दरबाराव जाहाथे सान्थियै जोंनि बाथौ गायसन सानजों लोगोसे जोंखौ जाहाथे सान्थि लाङो बेखौ आं आसा खालामदों खोब गोजोननाय मोन्दों एफा गुवार जे हा लाखिना दोनदों बिथांमोनखौ जों साबायखर बावनो राव गैया बेनिखायनो जों दिनै गुबुन गुबुन जोंनि बर' हारिनि हारिमायारि गौथुमफोर दङ जाहाथे एना एनि जालाया जों बयबो खौसे जालायना जाहाथे बे हाखौ जों बर' हारिनि होनना जों लाखिनो हायो जों धोरोम गौथुमा जेरै गसंफैदों थिग बिदिनो गुबुन हारिया फैलायनानै सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे बे हाखौ लाखिनो हायो आरो जों मोजाङै जे मेहेर गोनां किसुमान जोंनि हाबाफारिखौ मावफुंलांनो हायो जेरै बाथौ सिबिसालि जों थानसालि लुगोन सिबिसालि लुगोन गुबुनफोराबो फैनानै जाहाथे बे हाखौ आवग्रिनानै गाव गावनि मोनसे एसे थानो आन्था अफिसफोर लुलायलायनानै थानो हायो आं बेखौ खावलायदों जाहाथे गावजों गाव एना एनि जालाया आं बेखौ खावलायदों दा रायजो राजाफ्रा फैनानै लोब फैनानै जाहाथे दिनै बे सिबिसालि लुफुंनायाव फैदों बाथौ गायसननायाव फैदों आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आं आरो मा बुंनो बेखौनो बुंनानै जाहाथे जोंनि बर' हारिया जाहाथे सान्थि खौसेयै संसार जालायनो हायो गुतै बर' हारि माहारियाफ्रा खौसे जानो हायो आरो गुबुन धोरोमारि गौथुमफोराबो जाहाथे खौसे जानानै जोंनि हारिखौ दैदेनलांनो हायो आं बेखौनो बुंनानै दिनै गोथार बे जोंनि गगामुग बियाबनि सिङाव थानाय नैबे जयपुर आरो जतेसपुर गामिनि गेजेरनि ट्रेनालिनि साहा ट्रेनालि लोगोसे राजा लामा खोलाहा बिनि गेजेराव थानाय बे हाखौ जों रैखा खालामनो हादों जों आवग्रिनो हादों आरो सिबिसालि लुनो हादों आरो बाथौ गायसननो हादों बेखौ खोब गोजोननाय मोन्दों दा बयनिसिमबो आंनि मावथि हान्जा बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों बुब्लिनिसिम आंनि साबायखर बावबाय आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों जोंहा गगामुग बाथौ बियाबनि आफादगिरिया गासैबो बाथ्राखौ बुंलांजोब्बाय जों दे दिनै एसेबां मोजां सानाव बे बाथौ थानसालिखौ गायसनलांनो हागोन आरो जोंनि खामानिया निस्सय जाफुंगोन आरो जाफुंसारगोनबो बेखौ आं आसा खालामबाय आरो जोङो इसेबां बुरजा हाखौ दिनै दखल खालामना लानो हागोन बेखौ जोङो बयबो जोंनि बेहाय थानाय मानसिफ्रा खौसे जालायनानै जों जुदि हाबाखौ मावलाङोबा निस्सय बे सानसे समाव मोजां मोनसे खामानियाव फैगोन आरो आं बारा गोलावखौ बुंला बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन